मा पुलिस स्टेशनानो खालि खालि बे इन्सपेक्टरा गैया नामा? इंस्पेक्टर सर। ओह, आप? वो सर, मैं राधा से मिलने आई थी, मैं उससे मिलना चाहती थी। ओह हाँ, जरूर मिल सकते हो। और सर, कब तक छूटेगा राधा? अरे 1-2 दिन में हो जाएगा, हम छोड़ देंगे उसको। ओह, थैंक यू सर। और सर, उन दोनों का क्या? ओह, तुम्हारे अंकल? हाँ सर, उनका क्या करोगे? सर प्लीज उन लोगों को कहीं दूर भेज देना और छोड़ना मत उन लोगों को। उन लोगों ने मेरे घर के साथ मेरे साथ बहुत बड़ा धोखा किया है, जो मैं कभी नहीं भूल सकता। अरे आप टेंशन मत लो मिस्टर रितु, उन दोनों धोखेबाजों को हम छोड़ेंगे नहीं। हम कुछ ना कुछ जरूर करेंगे। कुछ ना कुछ मतलब हम उन लोग को जेल भेज देंगे, सेंट्रल जेल में। हाँ सर, और उन लोग को वापस मत आने देना कभी। ठीक है सर, मैं राधा को देख के आती हूँ। हाँ अच्छा ठीक है। रितु नों औ आं। हारसिं फैदों नामा? औ। दिनैसो फैबाय नोङो? आंलाय माथो फैयासै नामा? आं दाखालिनिफ्रायनो फैगौ सानबाय थादोंमोन, नाथाय आं गिनानैनो आबाखौ हारसिं गारना फैनो आरो ओरैनो बेफोर जागासिनो गिनानैनो न'खौ गारना फैयाखैमोन आं। आबाखौबो रनिखौ गिनानैनो स्कुलाव एंगार हराखै आं, जेरावबो थांनोनो होआखै। नाथाय दिनै फैथारबाय आरो देहायाबो मोजां नङा आंनाबो, बेनिखायनो फैनो होनना फैनो हायाखै। अ, रनिया आबायाथ' मोजाङै दं? औ दं, मोजाङैनो दं। आं दाखालिनो फैगोन सानखादोंमोन। पुलिसाबो बुंबायना नोंसोर जेराव मेरावनो थांथिंनाङा होननानै, बेनिखायनो आं नोंखौ नायनो फैनो हायाखैमोन। नों गाज्रि मोनदों नामा दिनैसो फैनायखाय? आं सानखादोंमोन बेबायदिनो, बेनिखायनो फैयाखै होनना सानखादोंमोन आं। बेनिफ्राय सरि रादाय, आंनि थाखायनो बेफोर जाजोब्बाय खोमा। आं आगोलनिफ्रायनो फोथायनायमोनब्ला बक्सि आरो हालाखौ गाज्रि होननानै बेफोर समा नुजानायानो नङामोन खोमा। दे मानोथो सरि बुंलायनांगौ आरो, जालांनाया जालांबाय। नोंबो गावनि होननानै सानना लादोंमोन। औ रादाय, आं माब्लाबाबो सानाखैमोन बेबायदि खालायगोन होननानै। आं गावनि होननानै सानोमोन नालाय। थेवबो आंहाबो गोरोन्थि दङ। आं बै समाव नोंनि बाथ्राखौनो खेबसेबो खोनासङामोन। नों एसेबां बुंबाय थायोमोन बिसोर मोजां नङा, ओरै एरा माबि माबि एसेबां क्लु होबाय थायोमोन नोङो, थेवबो आं नोंखौ फोथायामोन। आंनि साननो रोङि आरो आंनि बे फोथायनायनि थाखायनो दिनै नों जेलाव थानांबाय। सरि। दे माथो खालायबावनो आरो रितु, जानांगौआ जालांबाय। नोंबो बै समाव नुनानैबो नुवामोन, फोथायामोन। दा आरो थांनाय समा थांबाय, आरो माथो खालायबावनो। जायखिजाया बेनि गेजेरजोंनो नोंनि मेगनखौदि मोनबाय, बेनो मोनसे मोजां जाबाय आरो। बिसोर हाजारता गाज्रि मावलांबाय, नाथाय मोनसे मोजां मावलांबाय आरो, नोंनि मेगनखौ होलांनानै। नङाब्लाथ' एसेबां नाजाबाबो मोनाखैमोन। बिसोर गाज्रिबाबो नोंनि मेगनखौ होनानैनो बेसेबा मोजां खालायबाय आरो। बिनि थाखायनो जादोंमोन होननानै सानना लानांसिगोन आरो। बेफोरबायदि गासैबो जायामोनब्ला, आंबो जेलाव थायामोनब्ला, आंखौबो बिसोर बुथारनो नाजायामोनब्ला, जानो हागौ नोंनि मेगननि नोजोरखौ दिनै मोननायानो नङामोन होननानै। नाथाय जालांबायबो, मोनबायबो, बेनो मोनसे मोजां जाबाय। आरो बिनिख्रुइ मोजां आरो मा जाबावनो। बेथ' नंगौ, नाथाय आंनि थाखाय नों खस्थ' जानांबाय आरो गोबां। दे दाबो जेबो नंला, जोंहा दाबो मोजाङै संसाराव आगान सुरलांसिगोन। आगोलनि थांखांनाय बाथ्राफोरखौ बावगारनानै दा मोजाङै थाफिनसै बयबो जमानो। आं इन्सपेक्टरजों रायज्लायदोंमोन नोंखौ माब्लासिम एंगारगोन होननानै। गाबोन नङाबा सबनि एंगारगोन होननानै बुंदों। ए, बेबायदि बुंदों? औ, गाबोन नङाबा समफोरैनो थांनो मोनसिगोन। मोजाङाथ' गासैबो मोजाङानो जाजोब्बाय, रादायाबो गसिगोन। ओमफ्राय आं बे आंनि उदैयाव थानाय बेबिखौ मा खालायनो? आं साननानैनो मोनाखैदां मा खालायनो। रादायाथ' बे गथ'खौ एक्सेप्ट खालायनाय नङा खोमा। बे बेबियाथ' बक्सिंसो, रादायनि नङा। मा खालायनो आं? बेबायदि फोथा खेबस' खालायग्रा एसेबां गाज्रि मानसिनि गथ'खौलाय आं माबायदि लाखिनो, माबायदि जोनोम होनो? नाथाय गुबुन फारसेथिं आं सासे बिमाबो, आं बे गथ'खौ माबायदि गारनो? बेथ' आंनिबो फिसा, आंनिबो गथ'। मा खालायनो आङो? आं खेबसे हस्पिटालावबो थांनांगौमोन। रादायजों बे बाथ्राखौबो रायज्लायनो सानबाय आं, नाथाय
मा होनना रायज्लायनो आं जेलाव मा खालायनो दा आङो रादायाथ' माब्लाबाबो मानिनाय नङा खोमा बे गथ'खौ नाथाय आंनि गथ'खौ जोनोम होनोबो गोसो दङ बक्सिया खासो दिनै आंखौ थगा होननानै बेफोरखौ खालायदों नाथाय आंथ' बिमाना हमनानै मोनला आं मा खालायनांगौ मा मानांगौ रादाया गथाथोंसै खोमा होनबा गाबोन नङाबा समफोरथ' फैगोनानो रादायजों मोजाङै रायज्लायनो नांगोन दा थांथ'ला दे हस्पिटालाव औ दा थांथ'ला रादाया फैग्रोथोंसै सन्जिबा फन खालायबाय दंमोन मानो खालायदोंमोनथाय मानसि थानायखाय हमाखैमोन आङो र' आं खालायफिननि र' हेलौ औ सन्जिब औ बाजै नोंखौ फन खालायबाय दंमोन आं आं मानसि थानायखाय हमाखैमोन मामोन माने बाजै गाबोन रादायखौ एंगारहरसिगोननो पुलिसा गाबोन एंगारसिगोननो नंगौ गाबोन गगोननो औ बाजै गाबोन एंगारगोननो माबा गाबोन एंगारबानो गाबोननो टिकेट दाननानै गाबोन एंगारहर दे रादायखौ आंथ' एंगारहरगोन र' बाजै दा गाबाबा मा खालायो बिनि फंसेबो बाथ्रा खोनासंनाङा गाबोननो जल्दा जल्दिनो टिकेट दाननानै नों हागौबा दिनैनो टिकेट दाननानै दोनखा दे गाबोननिफ्राय बेखौ गबानो एंगारहरखा आरो गनाय लोगो लोगोनो आंखौ फन खालायनो हो दे औ बाजै देनाय आंथ' खिन्थागोन देनाय थां होननानै आरो फन खालायनो होगोन दे आङो गबानो गावासो दा मा खालायोथाय गाबोनथ' बियो बाजै मोननावसो थांखागोन बायदि मोनदों आं दे बाजै गाबोन थांनो हायाबाबो आं थाबनो थांनो होगोन दे बिखौ आरो माथो रादायालाय रितु बाजिखौदो रनि राजाखौबो गामियाव लानानै थांगोन होननायनि बाथ्रा बुंदोंमोन माथो मा खालायोथाय दा रायज्लायनोबो नांसिगोन बिसोरखौ लाबोनायनि बाथ्रा आगोलनो बुंदोंमोन र' दा बिसोरसो फैगोन ना फैया सासेयालाय अबाव फैनोहाय सन्जिब गावहा ओजोंनो गासैबो धोन सम्पति अफिस न' दंजोबो अबावथ' फैनो बे गामियाव फैखानाय नङा बियो मा खालायोथाय दा नै सन्जिब नोंबो मोजाङै बुजाय बिखौ माने थाबाय थानो होनाङा रितुआथ' लाखिनो नाजाखागोन देनाय आं मिन्थिखागौ नोंबो मोजाङै बुजायनाय रादायखौ दाथ' सिटुवेसनफोराबो माबाफोराबो सोलायजोब्बायना मा बेसे सुथुर दङ मा दङ जेबो मिन्थियाबो आरो सोरबा ओंखारबावगोनसो नोंबो मोजाङै बुजाय बिखौ बेयाव थाब्ला आरो खैफोद जाबावगोन माबागोन होननानै मोजाङै खिन्था मोजाङै बुजाय बेनिफ्राय फैनो हो दे मोजाङै बुजायथार नोंबो नोंनि बाथ्राखौ खोनासंगोन खोमा दे बाजै आं बुंगोन देनाय मोजाङै बुजायगोनानो गावाबो बुंदों माथो थांगोन होननानै थानाय नङा खोमा दे औ फैनो होथार बे रितुआ फैया गावनिसो खोथासै बेखौ फैनो होथार औ बाजै जागोन दे जोंखौबो दिनैसिम फाहामनो हालाहाय आयौ जारलासोहाय संसाराबो थाइसे फैसा गैया जारलासो बायला जिलायाव थायै थायैनो संसाराबो जोबलांसिगोन खोमा आंहा बार'खा फैगासिनो ओजों लेट्रिन फाहामनो हाला न'आव फाहामनो हाला बायला जिला है आरो नैबे फाग्ला दंखलाबो जावलिया बायदिनो दंखलाबो खनले वासारानो गाज्रि जाबाय थायो हालासोहाय आङो जेथिंबो जारला आयै मा नै आयै रादाया गाबोन गसिगोननो मा गाबोन गसिगोननो गाबोन एंगारमारगोननो गाबोननो औ आयै गाबोन एंगारगोननो गाबोननो फैनो होदोना होआखै बेखौ गाबोननो फैनो हो ट्रेनाव माबारै आं खिन्थादों र' सन्जिबखौ फन खालायनानै गाबोन गबानो फन खालायना होदों आं औ गाबोननो फैनो होखा बेखौ बेयाव थालारसि नङा दाबा रितुआ फैगोन ना फैया बे दुगामारियालाय अबाव फैनो बे दुगामारि हिन्जावखौनो माथा मारिबाय थालायबाय नामा बियो बिनि थाखाय दा नांथालायगोन बियो अबाव फैनो बेलाय दुगामारियालाय बे गामियावलाय मोनथिया फैगोन ना फैया माथो रादायालाय लाबोगोन होननानै बुंदोंनो सन्जिबाबो बुंदों जाथाराहाय बियो अबाव फैनो नोंनिबा फैगोन बियो बे गावनि न'खौ गारनानै फैगोन बियो बे मेगन थायै समावनो फैयाखै बियो मेगन गैयैयावनो एसेबा बाहादुरि दुगामारिमोन आरो दा मेगन मोननानै बे फैबावगोन बे गामियाव थैनोबो फैयाहाय बि मोनथिया गोसोफोरासो सोलायबाय ना मायथाय एखनिबो जेबोनिबो गोसो सोलाया बियो फैखाया नायबाय था बियो फैया ओइ बेखौ नेबाय थानो होनाङा दे मोजाङै बुंखा बुजायखा बेयाव थानायनि जेबो दरकार गैला आरो रायज्लायबानो आंनो फनखौ हो आं रायज्लायगोन रादायजों बिनि हिन्जाव गदाया फैबा फैगोन फैयाबा थाथों दे दरकार गैया बे खर' मेलेम गैयै जाबोरा बिनि थाखायनो जाजोबदों बेफोरो गासिबो बिनि थाखायनो जाजोबदों बिनि थाखायनो आंनि फिसा जेराव थांनांगौ जादों बि जुदि आगोलनिफ्रायनो बे सैमा मानैखौ लाखियामोनबा न'आव बेबायदि जानायानो नङामोन आंथ' बुंदोंआनो रादायासो मा खालायो आं बुंदों फैबाथाय लाबो होननानै जोंहालाय माथो प्रब्लेम दङ गावहा फैयोबालाय नङाहाय फैया बियो रितु बिहामजा मानो फैनो बियो फैया बियो थाथोंसै फैबा फैगोन फैयाबा थागोन फैबाबो जेबो नङा फैयाबाबो जेबो नङा गावनिसो खोथा शान्ति चलो आओ
फूल में पानी बाद में देना, दूसरा काम करो। लेकिन मैम साहब, हमने तो फूल लगाने के लिए बोला था। अरे शांति, फूल बाद में भी लगा सकते हो, बाद में लगाना, कल साहब आने वाले। अरे अच्छा मैम साहब, साहब कल आने वाले हैं? हाँ, कल पुलिस राधे को छोड़ देंगी, तो कल घर आएगा ना साहब, तो सारा घर सामान सब मतलब साफ करके रखो, ठीक है? हाँ मैम साहब। और मैम साहब, मैं तो भूल ही गया था, वो दोनों का घर मतलब उन लोगों का रूम जैसा बॉक्सी और वो बुड्ढा रहता था ना, उसका क्या करें? उसका? उन लोगों ने मुझे इतना बड़ा धोखा दिया। नो शांति, मुझे उन जैसे गंदे लोगों का मेरे घर में कोई सामान नहीं चाहिए। उन लोगों का जितना भी सामान है ना, सब कुछ जला डालो। मुझे नहीं चाहिए उन लोग का सामान अपने घर में। उन गंदे लोगों का साया भी नहीं चाहिए मुझे अपने घर में। ठीक है मैम साहब, मैं जला डालेगी। सब कुछ जला डालो, अब भी जला डालो। जाओ, उन लोग के रूम से जितना भी सामान है सब कुछ लेके आओ और जला डालो। हाँ मैम साहब, मैं अभी लाई। औ बेनो मोजां जागोन, बिसोर आंखौ जेरैबायदि दुखु होदों, फोथा खेबस' खालायनानै बिसोरनि बुस्थुफोरखौबो मोनसेबो दोना आङो। बेफोरबायदि गाज्रि मानसिफोरनि सायाबो गोग्लैनो होला आं आंनि न'आव। बिसोरनि बुस्थु दोनबावो ना आङो, बिसोरनि सायाखौबो गोग्लैनो होआ आङो। गासैखौबो सावजोबगोन आं, मोनसेबो बुस्थु दोना आं बिसोरनि। बिसोर उन्दुग्रा बिसिना माने जि माने सावजोबगोन आं, जेबो दोना आङो। बिसोरनि साया, बिसोरनि मोनामनायबो दोना आङो। बेनिफ्राय गासैखौबो साफा खालायजोबगोन आङो।